Guysman, bothora जोबोद गरम फै लांदां गारियाव माइक दं ओयाव माइक दं लांदां गारियाव सिख्लाफोरा फालो फालो लागावना हो गाइसमोन बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हेलो गाइस नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' गाइस दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने जों बैसागुनि मोनसे एलबाम शुटिं खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय देखायलांबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सिख्लाफोरा देलायगासिनो दं आरोना ओरैजाय सिख्लाफोरा साफा साफाथार सोरनोबा नांगौबा नै एक्ट्रिसाफोरा नै जाहा एक्ट्रिसा हेल' होनदोब्रा हाय होनदो दावदै बायदि नुवाखै नोंथांमोना साइज नुवाखै सिंगार मेडाम बावसो जाहा सिंगार मेडाम जोहोलावफोरा ओरैजायदों हेल' गाइस नै आदा एक्टरा बेनो देलायथ'वाखै दाबो सिख्लाफोरनिया जायाखै नालाय एक्टरानो बाहागो मोनाखै दासिमबो ओंखायनो ओरैनो दं नै जोंना नैबे आदा करिय'ग्राफार माथो होनोमालाय खर' गाज्रि जानाय बे आदा दा जोंखौ बाब्राब होलाबायसिगोन फाग्ला बायदि सानलाबायनानै बे मानसि फाग्लानि बिदिखौ दानायदो ओइ होजागोन एक्ट्रिसफोरा नै बैसागुनि माइरं मागिहैनोसै जोङो दा हराव जानो ओंखाम गैयालै नै साफा देलायनानै बुरजा मोनबोथारगोन दां माइरंखौ बेनिखायनो बांसिन हरगोनखायनो जों साफा देलायबाय माइरं मागिहैनोसै दा हराव ओंखाम जानो आदा केमेरामेन नैबो सासे गाइसमोन नै जोंना ओरैजाय शुटिंआ जागासिनो सिख्लाफोरा फालो फैगासिनो दं आरोना ओइथिं केमेरामेनफोरा दोङो भिउआथ' बरिया ओरै हाजो ओमफ्राय नै सेंग्राफोरा ओरैजाय दंथ'यो दा बेफोरनि आखलबाथाय जाखाथारा नायदो शुटिंनि गेजेरावनो फट' लागासिनो नै जोंना केमेरामेनाबो आयु आबैबै ओमफ्राय नै एक्ट्रिसफोरा फट' लालागासिनो आरोना मेकआप आर्टिस्टआ केमेरामेनसो जानांबाय जोंना रलिं रेडि होनलागासिनो जोंना केमेरामेनफोरा एक्सन जाबाय नै जमा मालाय सेंग्रा सिख्ला जराथार नायनानै गल'ल' थाजोंफोरा ओरैनो आखाइ खालि थांजोब्बाय आंहा नै माल माथा लानांगासिनो आरोना दायो सम मोनसे जोबनानै जों दायो बेलेग शट लाहैबावनोसैलाय ओरै थांगासिनो दं नै माखासेफ्रा सिख्लाफोराहाय सेंग्रा सिख्लाफोरा थांजोब्बाय स' गाइस बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था दामग्राफोरा खाम जथा हे केमेरामेन केमेराखौ माबा जरायगासिनो मोसा दासो ओंखाम जानो नागिरदों आरोना जों दासो ओंखाम मोनजासिगोन नै ओरैजाय स' गाइसमोन नै दिनैहाय नेक्स्ट डे शुटिं आरोना जों ओमफ्राय शुटिं खालामनो दुब्लिबारियाव मोसानो फैगासिनो थाबायगासिनो दोङो ओरै नै जोंना केमेरामेना स्टेन्ड बानगासिनो नै आगैया बेयो माने मोसाग्रा ओरैजाय आरो दंबावो माखासे बिराद बुरजा मोसाग्रा सिख्लाफ्रा नै गावनो नोगोद आरो नै जोंहा बेयो साथामेन बक्स दामना होग्रा बियो रायजो राजा नोंथांमोन नायबानो जाबाय ओइथिं दोङो नै माखासेफ्रा करिय'ग्राफार नै मालमाथा ओरैजाय सिख्लाफोरखौ नायनानै सोरनो नांगौ स' गाइसमोन जोंना नै आदाया करिय'ग्राफारा सिख्लाफोरखौ मोसानो फोरोंगासिनो दं आरोना डिस्टार्ब मानु एटु फोरोंनायखौ नाय केमेरामेना नै स' गाइसमोन दायो दस्रा लकेसनावहाय माने शुटिं लायसिगोन आरोना एसे हाजो खाथियाव ओमफ्राय बेयावनो जों दा थांगासिनो नै थांग्राफ्राबो लांदां गारियावसो बाव सिख्लाफ्रा नै खस्थ' लांदां गारियाव गाखोलाबायनानै थांनांसिगोन हेलौ माबायदि मोनदों नोंथाङा बेग बालायना लांदां गारियाव गाखोनानै मजायानो आलादासो सिख्लाफोरालाय लांदां गारियाव गाखोना माबायदि मोनदों मोजां मोनदों बा अबावबा बागुरुम्बा सिख्ला मोसानो थांनाय बायदि नुलायदों मिटिंफोरावहाय बड'लेण्डआव मिटिङाव मोसाहैनोसै जोङो थांगोन जोंलाय बड'लेण्डआवलै बागुरुम मोसागोन हायलालाय मोसाना बड'लेण्डखौ जों गाखावगोन फै लांदां गारियाव लांदां गारियाव हेल' गाइस बोरै हेल' होनब्रा हेल' इमि मालय কি মাছ পাইছে আমি গৰৈ মাছ শিঙি মাছ পিটিকৰি মাছ আৰু কি আছে আৰু খুচিয়া এটা ধৰিব লাগছে ফাইনালি गाइस नै जोङो
माबा सुट खालामनो गोनां लकेसनाव मोनफैबाय आरो ना नै सिख्लाफोरा फालो फालो दासो ज' ज्राव ज्राव ओंखारलाजोब्बाय ओरजा गारिया इयाव लाखिबाय दुब्लि गेजेराव नै ओरजाय दङ स' नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आं नोंथांमोननो शुटिंआव जेसेबां भिडिअ खालामनो हायो एसेबांनो खालामनानै देखायलांबाय थानो नाजागोन नै जोंहा बेयाव शुटिं लागासिनो दं आरोना दायो ओरैजाय प्रेक्टिस खालामदों दायो सिगांग्रो प्रेक्टिस खालामना लाग्रोदों नै जा फोरोंग्राया फोरोंगासिनो माबा लरग' लरग'सो मोसाबाय फोरोंग्रायाबो नै लागावना हो नै नायग्राफोरा जोङो बेकग्राउन्डआवसो नायबाय थायो ओरै मोसाबाय थायो गाइसमोन नै जोंहा दायो ड्रनजों शुट लागासिनो दं आरो दा शुटिंखौ ओइ नै ड्रना ओइ नै बिरलांबायसो ओइ नै मोसाग्राफ्रा ओइथिं मोसालागासिनो दङ ओइफोरखै ओमफ्राय ड्रना ओइनि अबेथिं थांखो ओइ नै इमान गोजानावसो थांबाय गाइसमोन बोथोरा जोबोद गरम सान्दुं गोसा नै गरमजोंनो आं दलद सायावसो जिरायफैबाय आरो ना माखासेया ओइथिं शुटिं खालामलागासिनो दङ ओइ बेसेबा गोजानाव दे बिराद गरम बेनिखायनो आं हारसिं जिरायना दं आरो नै आंजों लोगोसे सासे एक्ट्रेस दंबावो हेलौ माखासेया आरो न'आव थांनो नागिरदों ओंखाम उखैदोंनो बिसोरो दा फैफिनगोन मेथाइ लाबोमारलाय नै आं दायो सेरजा दामनो नागिरदों आरो ना रोंगोना रोङाथाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दुखुथिया जिउ मा खालामनो बरिया नुखादों दै ओरैसो दामजायोदां टें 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 गाइसमोन जिरायबाय दं नै गबथाबनो सान्दुं गोसायाव ओरैजाय नै गाद्दारा उन्दुनो ओंखारबाय दां सिख्लाफोरखौ खावब्ला खावब्ला नाहरगासिनो इजा दोङो नो आरो माखासेबाव ओइ केमेरामेनफोरा लालागासिनो ओरै सिख्लाफोराबो मोसाग्राफोरानो दामफ्ले दुमफ्लेसो जिरायजोब्बाय गैला नै माबासो थान्दासो लांलायबावसिगोन होनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओरै भिउखौ बेसेबां मोजां नुदों नै ओरै नायजान एक्टरफोरा ओरैजाय थाबायबोसिगोन सिख्लाफोरा नै बेयाव मोसागोन आरो थांदोंलै थांदों दिनैनि सुदा जोब्बाय नालाय दायो थांफिनसैलाय जोंनि बर' गामि सिं सिं बिराद हादान जायगायावसो सोमखोर समायना मिथिंगायारि हाजो हाला माबा मा होनो नाराबारि दुब्लिबारि सानसेन ओरै सासेया हिन्जावजों बेस्थ' गोसथोलायनायजों ओरै सासेया खुसियानो लाजाला सिख्लाफोरजों मोसानो मोननायखाय सिख्लाफोर बुरजा ज्राव ज्राव नुनायखाय नै सिख्लाफोराबो समायना समायनाथार नालाय खुसियानो लाजाला ओरैजाय नै सासे ओरै बाब ओमफ्राय सिख्लाफोरा गोलैलागासिनो लांदां गारियाव दिनैसो गाखोफेरनो मोननानै नै स' फाइनालि गाइसमोन जोंना शुटिंआ दिनैहाय जोबजोब्बाय आरो ना गासिबो माने कमप्लिट जाजोब्बाय शुटिंआ जों खालामखांजोब्बाय ओमफ्राय दायो माने शुटिं जोबनानै न'आव थांसिगोन आरो ना गासिबो थांनो ओंखारबाय माने नै माबा गासिखौबो सोजोब्बाय थांसिगोन आरो ना ओइ नै सिख्लाफोराथ' थांग्रोबावबायानो मालाय सिगां थांग्रोखायो ओरैजाय ओमफ्राय नै जोंहा केमेरा बायदिसिना सोगासिनो दं आदामाया केमेरामेनफोरा नै जानाय लोंनाय माल माथा गासिखौबो लाजोबगासिनो आरो ना स' गाइसमोन बिदिब्ला जोंनाथ' एलबाम शुटिंआहाय कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय आंनि भिडिअआबो एसेयावनो जोब्बाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो माबायदि नुदों नोंथांमोनाहाय कमेन्ट हरबानो जाबाय बाय बाय गाइस दिनै भिडिअआ एसेयावनोसै जोब्बाय